खुलुमबाय दिनै 29 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा दिनैसिमबो SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो BTCनि गुबुन गुबुन बिफानाव फिक्स्ड पेआव मावनाय 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो ड्राइभारफोरखौ फिन मोगा-मोगि लाफिननो थाखाय अफिस अर्डार फोसावदों बेनि थाखाय बडोलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि पार्सनेल डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे अफिस अर्डार फोसावदों 23 जुन 2022 मायथाइयाव BTC एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआव BTCनि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड CSB नि गेजेरजों फिक्स्ड पेआव 3rd 4th ग्रेड आरो ड्राइभाराव साख्रि मावनाय बिथांमोनखौ मोगा-मोगि अदेबानि पार्सनेल इन्टारभिउ लाफिननो थाखाय अफिस अर्डारनि गेजेरजों बुंथि हरदों जायफोर बिथांमोना BTCनि CSB नि गेजेरजों फिक्स्ड पेआव 3rd ग्रेड 4th ग्रेड आरो ड्राइभारनि साख्रि मावगासिनो दं बिथांमोनहा मोगा-मोगिनि थाखाय क'क्राझाराव थानाय सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड अफिसाव 30 मार्च 2023 आव फुंनि 10 रिंगायाव नुजाथि हैनो नांगोन लोगोसे बिथांमोनहा गासैबो सोमोन्दो थानाय फोरमान बिलाइ आरो जाय अफिसाव खामानि मावगासिनो दं बे अफिसनि बिफाननि गाहायनि काउन्टार साइन थानाय फट' आइडेन्टिफिकेशन लाबोफानो नांगोन होननानैबो अफिस अर्डारनि गेजेरजों मख'दों बेनि अनगायैबो एड्रेस प्रुफनि डकुमेन्ट लाबोनो थाखाय अफिस अर्डारनि गेजेरजों फोसावदों रावखौबो मानिया आरो गिया KLOआ उदालगुरिनि रौतायाव रां दाबि खालामनानै मोनिनि उनाव बम खुबैनाय जाथायखौ लानानै पुलिसआ KLOनि सोद्रोमाफोरखौ हमनायनि उनावबो गियाखै KLOआ फिन फननि गेजेरजों रां दाबि खालामहरदों प्रसेनजित दासनि न'आव थांनाय बावैसो सान सिगां प्रसेनजित दासनि न'आव बम खुबैदोंमोन थांनाय दान मोनसे सिगां वाट्सएपनि गेजेरजों 25 लाख रां दाबि खालामहरदोंमोन नाथाय रां हरैलाय प्रसेनजित दासनि न'आव बम खुबैदोंमोन KLOआ बेनि उनाव बे जाथायजों सोमोन्दो थानाय माखासे KLOनि सोद्रोमाफोरखौबो पुलिसआ हमदोंमोन बेबायदि जाथाय जानायनि उनावबो फिन KLOआ रांखौ दाबि खालामहरबावदों नङाब्ला बेनिफ्राय गाज्रिसिन खालामनो हुमखि हरदों होननानै फोरमायथिदों नखरनिफोरा आरो जेबो रैखाथि गैयैनि थाखाय जाहाथे सोरखारा रैखाथि होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायहरदों नखरनिफोरा जाथायखौ लानानै हदौ BTR बेंगलि युवा फेडारेशनाबो सोंखारिदों आरो बेंगलिफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय KLOखौ बुंथिदों लोगोसे बिथांमोना सोंथि खालामदों दि जायनाखि प्रसेनजित दासनि न'आ एक्राबारि आउटपस्टनि 200 मिटारावल' आरो गोबां नखरफोर दं बेबायदियाव KLOनिया माबोरै बमा खुबैनो मोनखो होननानै सोंथि खालामदों बेराफारसेथिं BTR गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होननानै बुंनाय जायो नाथाय बेबायदि जाथाय जानायनि उनाव BTRनि सासेबो दैदेनगिरियानो फैनानै खौरां लाफैयाखै जाय दुखुनांथाव होननानै बुंथियो आरो जोंनि भटजोंनो BTR सोरखार जादों BJPआनो जा एबा गुबुन दोलानो जा बिथांमोना बिसायख'थिनि समाव भट बिनो फैदोंमोन नाथाय दा खैफोद जानाय नखराव फैनानै खौरां लाफैनो सम गैया बेनिखायनो BTCनि EM CMखौ सोंखारियो होननानै बुंथियो लोगोसे बेंगलिफोरजों जाहाथे भटनिल' राजखान्थि खालामा बेनि थाखायबो बुंथियो हदौ BTR बेंगलि युवा फेडारेशननिफ्राय BPF दोलोआ सुबुं सांग्रांथि मेल खुंनानै आरो हानजा सरनाय हाबाफारि लानानै UPPL दोलोनि सोरखारनि हेंथायै सोंखारिनायनि उनाव फिन UPPL दोलोनियाबो हाग्रामा महिलारिनि सायाव गाग्लोबदों दानि सोरखारा रायजो राजानि जेबो खामानि मावाखै गावसोरनि पकेटखौल' गुदुं खालामदों आरो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिबो होनो हायाखै होननानै BPF दोलोनिया सोंखारिदोंमोन बेनि सायाव गबिन्द बसुमतारिया फिननाय होदों दि UPPLनि पकेटआ गरम जायाखै गोदान लामा दालां फरायसालि बानायदों बेनि अनगायैबो हस्पिटाल कमिउनिटि हल आरो VCDC अफिस लुदों 17 बोसोराव BPF दोलोआ जि खामानिखौ मावदों बेनि खावसेनिबो बांसिन खामानिखौ बे 2 बोसोरावनो UPPL सोरखारा मावदों होननानै बुंथियो जानो हागौ बिथांमोनहा दंफांनि ससमा गानदों बेनिखायनो UPPLनि खामानि मावनायखौ नुसनाखै होननानैबो बुंथियो बेनि अनगायैबो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिया जमा जानानै थाथों BPFआ सोरखाराव फैनायनि उनाव होगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिनायनि सायावबो फिननाय होयोदि बिथाङा नेबाय थाथों नाथाय फैगौ बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा बिथांखौ रिजेक्ट खालामगोन होननानै बुंथि बिथाङा गबिन्द बसुमतारिया हाग्रामा महिलारिनि सायाव गाग्लोबनायनि अनगायैबो EM रनजित बसुमतारि बिथाङाबो बायदि रावै सोंखारिदों हाग्रामा महिलारिखौ बिथाङा बुंथिदों दि देरहासात रिहन आरो प्रमिला रानी बिथांमोनहा रोजा रोजा बिघा हा आवग्रिनानै साहा आबाद बानायदों जायखौ एरखुनो थांगासिनो दं होननानै बुंथियो बियार फेरेंगाया लोगोसे बुंथिबावोदि 4 आरो 5 एप्रिलाव BTC एसेम्ब्लि जागोन हाग्रामा महिलारिया हौवाबा
गामसा गानग्राबा आरो दख'ना गानग्रा नङाबा 4 बा एप्रिलाव एसेम्ब्लियाव नुजाथि फैथों होननानै बुंथियो आरो हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै जाम्बा आरो हिन्जाव बिख्लो होननानैबो सोंखारियो बिथाङा। नाथाय बियार फेरेंगा बिथाङा बेबायदि बुंथिनायजों हाग्रामा महिलारिखौ सोंखारिनायनि अनगायैबो हाग्रामा महिलारिखौ आइजोफोरजों रुजुनानै सोंखारिनायजों गासै आइजो माहारिखौबो सोंखारिनाय जादों मानोना आइजोफ्रा दानि मुगायाव हौवाफोरनि रुजुनायाव गेजेन नंला। रां जाख्ल'नायनि दायाव फिन जेयाव नांदों सासे सोरखारि मावथिआ। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमनि जे सानायाव नांदों सासे सोरखारि मावथि। हा नामजारि खालामनायनि मुङाव रां लानायनि थाखाय हमजादों मिसबाह उद्दिन लास्कारा। सिलचरनि सेटेलमेन्ट अफिसाव मावनाय पाटवारि मिसबाह उद्दिन लास्कारा हा नामजारि खालामनायनि मुङाव 3,000 रां लादोंमोन। बेयावनो रां लाफुबाय थानाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमजों हमजानो गोनां जादों। फकिराग्राम मैनारतलाव एमएलए रबिराम नार्जारिया मिनि स्टेडियाम लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। फकिराग्राम बियाबनि मैनारतलाव मिनि स्टेडियाम लुनो थाखाय आसाम सोरखारनिफ्राय दाबि खालामदोंमोन। बे लेखायै 11 कौटि रांजों मिनि स्टेडियाम लुफुंनो थाखाय आसाम सोरखारा सेंसन खालामबाय आरो बेनि टेन्डाराबो जाबाय आरो खामानि मावनाया जागायजेनसिगोन, जायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों होननानै फोरमायथिदों एमएलए रबिराम नार्जारिया। आरो बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव फकिराग्राम, मैनारतली, मधुपुरी, दिनगाव आरो गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों, जायखौ गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायथिदों रबिराम नार्जारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि फकिराग्राम ओनसोलनि सुबुंफोरा गेलेनाय फारसे गोसो गुदुं, नाथाय बेयाव गेलेनायनि थाखाय नांगौ बायदि खाबु गैयैलाय मिनि स्टेडियाम लुनानै होनो थाखाय थांखि लादों होननानै फोरमायथिदों बिथाङा। मिनि स्टेडियामनि अनगायैबो बे सोरखार जानायनि 1 बोसोर सिगांनो बे ओनसोलाव देहा फाहामसालिबो होफैदों, जायनाखि फकिराग्रामनिया क'क्राझार देहा फाहामसालियाव थांनो गोजान जायो। बेराफारसेथिं फकिराग्रामाव गोबां सुबुं अनजिमा दं, बेनिखायनो 20-30 बिसना थानाय हस्पिटालनि गोनांथिखौ मोनदांनानै मडेल हस्पिटाल होदों। नाथाय बेखौनो सोरबा सोरबा मोननै अन्थाइ खाम्फा गायसनफैदों होननानैबो फोरमायथियो रबिराम नार्जारिया। आर्चारि गेलेगिरि प्रमिला दैमारि बिथाङा रुपानि मेडेल देरहासारनो हादों। मेघालय रायजोनि शिलंआव जानाय 2थि नेशनेल आर्चारि रेंकिं टुर्नामेन्टआव बर'नि फिसा प्रमिला दैमारि बिथाङा रुपानि मेडेल देरहासारनो हादों। बिथांनि बे देरहासारनाया ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव गोग्गानाय लाबोनायजों लोगोसे गासै बर'नि गेजेरावनो गोग्गानाय आरो रंजानायखौ लाबोनो हादों। 2 बोसोराव इउपिपिएल सोरखारा जि खामानि मावनो हादों बेखौ बिपिएफ सोरखारा 17 बोसोराव माब्लाबाबो हायाखै आरो बिपिएफ दोलोआ जोबस्रांनाय फारसे थांगासिनो दं। बे बिबुंथिखौ होदों प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला भारत भुटान सिमनायाव थानाय आमटेका खैला मैलायाव इउपिपिएल दोलोनि 7थि बोसोरारि जथुम्मा खुंदों, जेराव प्रमद बर' बिथांजों लोगोसे गबिन्द बसुमतारी, उरखावग्रा ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि इउपिपिएल दोलोनि सायाव रायजो राजाफ्रा बांसिनै अननाय आरो फोथायनाय फैबाय। थांनाय 17 बोसोराव गिलुं गिलुं थासारिमोन, दा मोजां थासारि फैबाय, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा ओंखारबोदों आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएल सोरखारखौनो गोख्रोंसिन खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा थिरांथा लाबाय। मानोना 2 बोसोराव इउपिपिएलआ जि खामानि मावदों बेखौ 17 बोसोराव बिपिएफआ माब्लाबाबो हायाखैमोन होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावोदि बिपिएफआ रायजो राजाफोरनि साना गाव गावनि थाखायल' खामानि मावो। बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा हाग्रायाव साहा बागान आरो राबार बागान बानायदों, नाथाय रायजो राजानि थाखाय 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै होननानै बुंथियो आरो इउपिपिएलआ मोजां खामानि मावगासिनो। सुपार 50नि गेजेरजों दिल्लीयाव आइएसनि थाखाय फोरोंथाय होदों। क'क्राझाराव आइआइटि कचिं नलेज फेस्टिभेल खुंदों, आइएसपिएल खुंदों। बेनि अनगायैबो रां लायालासे साख्रि होगासिनो दं आरो साननैसोनि उनावनो गोबां साख्रि होनो थांगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो प्रमद बर'आ। मोनसे फोसावनाय मानास अट' श'रुम आरो एमएमएच हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय गंसे टेबोल फेन आरो बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोननो हागोन। लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन। आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? गाव गावनि मोजां मोननाय मटर साइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा एमएमएच हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन।
मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो MMH हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव। बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन। मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।